Hello everyone, welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बरायबाय बयखौबो चेनेलावहाय। एक्चुअली लोगोफोरानो सम मोना, बेनि थाखायनो एसे आपडेट्सफोर लाबोबाय थानो प्रब्लेम जायो आरोना, टाइमखौनो होनो हाया आरो मिलायनोबो हाया। थ' जेन एसे सम मोनलायबाय आरो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय। थ' जायफ्रा गोसो नायलांनो हागोन, मोननैसो मिथिखानाय आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावबाय आरोना। थ' समायाब्लाबो जेन हक बिदिब्ला लोगोफोर जागायलांदिनि। नोंथांमोना निस्सय मिथिजोबखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन। थ' सेथि आपडेट्सआवनो थागोन जोंहा मिथिखानाय आरो ट्रेन्डिं सोलिबाय थाखानाय गोबां सुबुंफोर थैबायबो जानांगौ बेवहायना, जेरैबायदि 7.7 बेबायदि बांग्रिं फैदोंब्ला 7.7 मेगनिटिउडआवथ' थानाय नङा, गासैबो डिस्ट्रय जाखागोन, जोबस्रांजोबगोन ना। थ' जोंनिफोरावलाय गामिफोराव इमान बेबायदि जाया आरोना, नाथाय ओरैबायदि सोमावग्लुंजोबनाय स' गिदिर गिदिर बिल्डिं, गोजौ गोजौ बिल्डिं टाउनावथ' आरो बबाव ना बायलांजोबगोन, गोबां सुबुंफ्रा थैबाय जानांगौ निस्सय। थ' जोङो नुनो मोन्दों गिथावना दृश्य, मा बुंनो ना। थ' इसोरा गोसोब्लाथ' आरो मा गासैबो सेकेन्डआवनो फोजोबस्रांनो हायो। बेमार आजारफोरावबोथ' आरो मानसिफोरा एथबां थैला, डक्टर ओंखारबाय ना, गिदिर गिदिर डक्टरनि सायाव डक्टर बबाव ना, मेडिसिन बायदिसिना होबानो माखासे बेमारफोरा हामो, स' कन्ट्रलावहाय लाखिनो हायो। नाथाय मानसियाथ' थांखानांगोन, रावबो बासिनानै थाबाय थानो हाया बुहुमावहाय। थ' बेबायदिनो थैगोन, खना खना जोबगोन आरो फैबायानो थागोन, जोब्बायानो थागोन, फैबायानो थागोन ना, जेनेरेसन टु जेनेरेसन। दा जेन हक जोङो बिमान बन्दराव मालाय बेबायदि माने सोमावग्लुंजोबनाय नुदों, आसरित ना, एथबां गिदिर बांग्रि। थ' गोबांफ्रानो थैसिगोन आरो गोबांफ्रानो बासिगोन, खायफाया बासिसिगोन, खायफाया थैसिगोन। दा जेन हक लोगोफोर मिथिखानाय आपडेट्स, गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो CM888। थ' गोबांफ्रा 2.0आव अनलाइन खालामदोंमोन जानांगौ ना, दासिमबो बेबायदि माने कलफोर मोननाय जाथ'वाखै आरो इन्टारभिउआ माब्ला जागोन थ' बे सोंलु जानानै दङ। इन्टारभिउ जायाब्लाथ' सेलेक्ट जानाय नङा ना। थ' बेबायदि कल्सफोर फैदोंबा नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो, सोरबाफोर जुदि कल्सफोर मोनदोंबा आरोना। थ' इन्टारभिउआ माब्ला जागोन। थ' लोगोफोर जोङो नेनानै थादोंनि आरो बेबायदिनो जोङो कल्सफोर मोनगोन नङाबा मेसेजफोर मोनगोन आरोना। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेनो SHGनि जिथुनाखि आपडेट्स। थ' जोङो मोनबाय थानो मोनखादों आपडेट्सफोरखौहाय, फैसाया थाबैनो क्रेडिट जाखासिगोन, गोबां डिस्ट्रिक्टनि नाम ओंखारबोखाबाय। थ' बाक्सानिफ्राय लानानै गोबां ना। थ' बेबायदिनो जोङो डिस्ट्रिक्टफोर ओंखारबोनायखौ लिस्टआवहाय मोननो हाखादों, नाथाय खायफाया मोनसिगोन आरो खायफाया दानजासिगोन आरोना, दाननाय थांसिगोन नामफोरा। जायफोरना नाम फैबाय थ' अलरेडि मोनसिगोन आरो बारा दिन गैला, गेजेराव साननैल'सै, 31 तारिख, बिनि उनावहाय जोंहा 30 आरो 31 तारिख ना, साननैल'खासै। बिनि उनाव 1 तारिख जानाय लोगो लोगो बेबायदिनो एकाउन्टआवहाय फैसाफ्रा फैसिगोन आरोना। थ' सोर सोर मोनो नेनानै थादो आरो रेडि जादो। गोबांथार भिडिअ नायबाय, नायै नायै मेंबायना। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बारा गोलाव खालामा।